তো মই টিচিবাসীলৈ আন্তৰিক শ্ৰদ্ধা আৰু নমস্কাৰ জনাইছোঁ। যিহেতুকে প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই লকডাউন সংবিধান এটা দিছে, সেইটো সকলো BTC-বাসী, অসমবাসী, ভাৰতবাসীক মানি চলিবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ। আৰু বিশেষকৈ আজি আমি উপায়ুক্ত মহোদয়ৰ ওচৰত আমি চাপি আহিব লগা হ'ল। BPF দলে কোড অফ কণ্ডাক্ট চলি থকা সময়ত তেওঁলোকে ঘৰে ঘৰে গৈ ৰেচন কাৰ্ড কালেকশ্যন কৰি প্ৰচাৰ মাধ্যম এটা চলাই আছে। যিহেতু কৰোনা ভাইৰাছত হাজাৰ হাজাৰ মানুহ আক্ৰান্ত হৈ আছে, এটা ছ'চিয়েল ডিষ্টেঞ্চ ৰাখিব লাগে, কিন্তু তেওঁলোকে সেই আইন মানি চলা নাই। যিহেতুকে চৰকাৰৰ কৃতপক্ষ নিৰপেক্ষ ব্যক্তি, যেনেকৈ গাঁওবুঢ়া, সামাজিক ব্যক্তি, কোনো পাৰ্টিত জড়িত নথকা বা চৰকাৰী বিভাগৰ পৰা এইবিলাক কাম তেওঁলোকে ৰেচন কাৰ্ড কালেক্ট কৰা, নাম কালেক্ট কৰা চৰকাৰীভাৱে হ'ব লাগে, কোনো পাৰ্টিভাৱে নহয়, পাৰ্টিগত নহয়। মই নকওঁ যে কোনো পাৰ্টিয়ে এইবিলাক কাম কৰিব নালাগে কোড অফ কণ্ডাক্ট লগাৰ পিছত। তো আমি সেইটোৱে বিচাৰোঁ, শান্তি শৃংখলা আৰু সমন্বয় লগতে স্বচ্ছতা বজাই ৰাখি লকডাউন আইন বজাই ৰাখি কাম কৰি যাব লাগিব। তো আমাৰ মেইন আজি উপায়ুক্ত মহোদয়লৈ আমি যে কমপ্লেইন দিব লগা হ'ল, একমাত্ৰ BPF দলে ঘৰে ঘৰে সোমাই, গাঁৱে গাঁৱে সোমাই তেওঁলোকে কাৰ্ড কালেকশ্যন, চাউল দিয়া, চাউলটো ভাৰত চৰকাৰে অলৰেডি 80 কোটি জনসাধাৰণক দিবলৈ এটা বাজেট বনাইছে অলৰেডি, ভাৰত চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰ মিলি। তো মোৰ অসম চৰকাৰক এই অনুৰোধ, যিহেতু আহি থকা দিনত আমাৰ দুখীয়া ৰাইজে খাদ্য সামগ্ৰী যোগান তেওঁলোকে পাবলৈ সক্ষম হ'ব লাগে, আৰু নিৰপেক্ষ ব্যক্তিৰ দ্বাৰা, যি ব্যক্তি কোনো পলিটিকেল লাইনত নাই, সেনেকুৱা ব্যক্তিৰ দ্বাৰা চাউল বিতৰণ হোৱাটো আমি বিচাৰোঁ। नेशनेल कैलामिटी मोनसे नेशनेल क्राइसिस फैदों दिनै देशआव, सारा बिश्वआवनो फैदों। COVID-19 आरो कर'ना भाइरासखौ लानानै दिनै लकडाउन सोलिगासिनो दङ। आरो बेजों लोगोसेयैनो BTC-आव ब्रैथि खेबनि इलेक्सन जानो थांगासिनो दङ। दा बेवहाय नेशनेल क्राइसिस हिसाबै दिनै लकडाउना बिराद गोबाव जाबाय, दिनै सानब्रै ना सानबा जाबाय। आरो बेवहाय भारत सरकारा माइरं, दालि आरो थाव राननायनि बाथ्रा, बेखौ जोङो जोंनि UPPL दोलोनि फारसेनिफ्राय जोङो बरायदों। भारत सरकारनि जि डिसिसन बेखौ जों बरायदों आरो साबायखरबो बावदों भारत सरकारनो। नाथाय BTC ओनसोलाव दुखुनांथाव भाबै मडेल कोड अफ कन्डाक्ट भायलेसन खालामनानै BTC प्रिन्सिपाल सेक्रेटारि रबिनसन मुसाहारि बिथाङा जिखौ अर्डार इस्यु खालामनानै VCDC-नि चेयारमेन मेम्बारफोरनो माइरं राननायनि जि गोहो होदों नडेल अफिसार हिसाबै लानानै, बियो सोंखारिथावना। आरो बेखौ जोङो जोंनि दोलोनिफ्राय गोख्रों रावजों जों सोंखारिदों, आरो बेखौ कुनु पद्धति जों जानो होनो हानाय नङा। आरो बेवहाय मोनसे कियस सृष्टि खालामगोन। आरो जिहेतु मोनसे इलेक्सन जानो थांगासिनो दङ, बेवहाय मडेल कोड अफ कन्डाक्टनि भायलेसन जुदि जायोब्ला बिनि सायाव जोंहा इलेक्सन कमिशनार दङ, बिथांमोना निश्चय बेबस्था लानांगोन, राहा लानांगोन, आरो जाहाथे कुनु रोखोमै पाब्लिकआव मोनसे कियस सृष्टि जाया बेखौ जोङो लुबैदों। मानोना दिनै VCDC-नि चेयारमेनफोरा माइरं रानगोन, पाब्लिकनि लिस्ट कालेक्सन खालामथिंगोन, बेखौ लानानै बाखि अपोजिसननि मानसिफ्राबो बा पाब्लिकनि गेजेराव मेसिभ भाबै मोनसे रिएक्सन दिनै जों नुगासिनो दङ। बहुद कमप्लेन फैदों। दा बेखौनो लानानै जों दिनै DC-नियाव डिमान्ड होदों, जाहाथे बे जि डिसिसन बेखौ उइथड्र खालामनांगौ, आरो प्रपार चेनेलनि गेजेरजों गभर्नमेन्ट जि एजेन्सिसफोर दङ बिनि गेजेरजों खालामनो थाखाय जोङो खावलायदों। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय जे बे जि VCDC-नो बिसोरो पावारखौ होनो नागिरदों। काउन्सिला बिथांमोननि जि टार्ममोन, काउन्सिला अलरेडि बायबाय आरो इलेक्सना जानो थांगासिनो दङ। बे समाव बेवहाय कुनु रोखोमनि VCDC-नि पावारनि बाथ्रा गैया। VCDC-आ अलरेडि डिजल्भ जाबाय, काउन्सिला डिजल्भ जाबाय माने VCDC-आबो डिजल्भ जाबाय। आरो डिजल्भ जाखांनाय बे VCDC बियो अलरेडि BPF-निफ्रायसो नमिनेटेड खालामजानाय। आरो दा बेखौनो बेवहाय जुदि बिथांमोना गोहो होनो नागिरोब्ला बेखौ सोर गनायनो हानो? बिथांमोना जिहेतु BPF-निसो वार्कारफोर,
गतिके बिथांमोना बे इलेक्सनाव नैबे माइरं राननायनि सोलोजोंनो BPF नि जानानैनो फिल्डआव खामानि मावगोन बियो मडेल कड अफ कन्डाक्ट भायलेसन जागोन दा बिनिखायनो बेयाव जाहाथे आरो मोनसे आनटुवार्ड माने इन्सिडेन्ट बा सिटुएसन जानो हाया बिनि थाखायनो जोङो दिनै DC डेपुटि कमिशनार उदालगुरि बिथांनो मोनसे गोसोखां बिलाइ होदों डिमान्ड होदों आरो बे डिमान्डखौ लानानै बिथाङा जोंनो बुंदों माने अलरेडि बेखौ उइथड्र खालामबाय होननानै आरो जों नायगोन फिल्डआव दासिमबो पाब्लिकनि गेजेराव हाबनानै VCDC नि बा BPF नि माखासे कर्मिफ्रा खामानि मावगासिनो दोङो होननानै जों मिथिदों दा बेवहाय गभर्नमेन्टआ बा DC नि फारसेनिफ्राय जोंनो जेरैबायदि एसुरेन्सखौ होदों बे रोखोमनि बिथाङा खामानि मावो ना मावा जों मोनसे फोथायनाय लाखिदों बिथाङा खामानि मावगोन नाथाय फिल्डआव जुदि बे रोखोमनि खामानि मावनाया सोलिबाय थायोब्ला जोंबो बिनि थाखाय गभर्नमेन्टखौ आरो गोजौ थाखोआव नारसिननो थाखाय बाध्य जागोन। नाथाय माखासे रायजो राजाफोरा बे लकडाउनावहा गोबां आदारनि आंखाल जादों बेखौ लानानै रायजो राजाफोरा गोबां थाबैनो रेसन होनायनि बाथ्रा बुंदों नाथाय माखासे ओनसोलाव दासिमबो सौहैयाखै बेनि बागै मा बुंदों? बेयो मोनसे क्राइसिसनि सम आरो बे समाव जों जायफोर लकडाउनाव एफेक्टेड जादों दा बिथांमोननि फारसे जोंनि सिम्पाथिखौ जोंबो देखायदों जोंहाबो बेबायदि गाबखांनाया दङ एज ए हल नेसनावनो बे मोनसे क्राइसिसा फैदों दा जोंहा सिम्पाथि दङ हिसाबै भारत सरकारनिफ्राय थाबैनो माइरं दालि आरो थाव राननायनि बेबस्थाखौ खालामनांगौ जोंबो बेखौ खावलायदों खिन्थु बियो थ्र' प्रपार्सनेल जानांगौ आरो जोंनि खोथाया बेसो।